my another vlog माने लोगोफोर बहुत गोबाव जाबाय दे vlog बनाया थ' बेनि थाखाय खोमा हमनानै सरि बिबाय दे माने लोगोफोर बहुत बिजि जागासिनो थ' लोगोफोर बाय दा वे दायो जों मोनसे थांगासिनो मोनसे प्रग्रामा जागोन गरायसरनि भेटनायाव आरोना थ' दायो जों आंजों थांगासिनो ओमफ्राय दायो जोंखौ लांनो फैगासिनो आरोना थ' लोगोफोर नै बहुत गोबावनि उनाव दिनैसो न'आव सफैबाय दा जों नै थांनो ओंखारबाय ओमफ्राय दिनै दैखौबो लांफासै जोंनिया सोरनोबा दासान्दि नैबे इयाराव सिंगार नांगौ माने जोंनिया भिउआवफोरा रेडि जोंनिया भिउआवफोरा रेडि आरो ना कन्टेक्ट खालामबानो जाबाय ने कमेन्ट खालामबानो जाबाय होनदो ओमफ्राय नै जोंखौ दायो लांना फैदो जोंनिया नांगोन आबौसो थादो दे बाय बाय नों थांगोन होनबा नैबे जाहैबाय स्टेन दे होमबालाय दे गाबना दे जागोन दे गाबना दे आयु सनाया सना होनलाय बिब'खौनो बुंफ्लांलायलै अय फेक जाबाय अय फेक सिख्लाफोर बुंबाय थायोना औ रेडि फर प्रग्राम दे बाय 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 दिनै समाव आङो दिनै नोंखौनो गोसोखांनानै मोसा लोगोफोर नै जोंना बिमाया मोसाबायनो बा फिसाजोआ रोजाबगासिनो ना बायै भगबान माने लोगोफोरनियाव माने प्रेक्टिस सोलिगासिनो आरोना ओमफ्राय दसे उनाव जोंनि प्रग्रामा जासिगोन नै जोंनिया बिमाया मोसाबायनो बा दिनै फाइनायाव ना बिया गाहाम मोनदों बियो दे मबाइला नोङो भिडिअ खालाम दायो जों नै प्रग्रामाव थांनो थाखाय रेडि ओमफ्राय निजा दोङो जोंनिया नै किबर्डिस्ट ना मा होनगोन किबर्ड दामग्रा जोंनिया सेखारदा ओमफ्राय निजा जोंनिया तबला दामो ना तबला पेट तबलानि ओमफ्राय निजा गिटारिस्ट ब्र मा बुङोलै हिरेन ओमफ्राय निजा जोंनिया आबौआ बेस्ट गिटार कुकुलिन आबौ दायो थांसै थान्दा कुल बा बिमाया Unfortunately, hotare logo मोनबाय होनदो गरम Zero visibility na. लोगोफोर बिदिनो माने बहुत इन्जय माने प्रग्रामा जोब्बाय थ' दायो जोंनि लोगोफोर न' सफैबाय आरोना ओमफ्राय आंखौ बहुत मानसिफोरा आंखौ मोसानो थिनदोंमोन दै थ' जाय आं मोसानो हायासै दे लाजिना स' बेनि थाखाय सरि बिया थाबाय आरोना नै आंबो आंखौ ओरैबायदि ना ओइ मा बुंदो थ' लोगोफोर बाय दा वे भिडिअ दोनसै स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' माने मायासो बुंखोमादो बियो